खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनै फिन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बारायहरनाय जाबाय। लङाजिं ब्लग इउटिउब चेनेलाव। दा मबाइल खुलिबानो माथो खालि भाइराल नुथारो। भाइराल खालि फेमासल' जानारबाय नामा बर'फ्रालाय नंनाय नङैनि। दा भिडिअनि सिगां आं फंनैसो सावरायगोन, बेनि उनाव नोंथांमोना भिडिअखौ नायदो आरो लास्ट भिडिअआव आं फैबावगोन आरो फंनैसो बाथ्रा बुंबावगोन। तारमाने धेमाजि साइडनि साथामसो गथ' 15-14 बिदि जादों बैसो। बिसोरो सोरजों फैखो, फैनानै दा आलाय सिलाय जाफैबाय। जों खोनायोना चेन्नाइ होननानै तामिलनाडु, बेहाय फैना दं बिसोरो। ना बिसोरो हिन्दी भाषा रोंगौ ना इंलिस रोंगौ, अनलि गावसिनि मोनसेल' भाषा रोंगौ, तामिल। बेनि अनगायै बिसोरो जेबो फ्राय 100आवहाय 5% बिसोरो हिन्दी रोंगौ, बेबो फुल रोङा। जायनाखि सिटि एरियायाव थायोना बिसोर एसे रोंगौ आरो बेल'। गामि गफानियाथ' रोंखाया, नों मा बुंगोन बियो मा बुजिगोन। आरो बबेबा भाषायाहाय बुङोब्ला बिराद गाज्रि भाषा जायो, बिराद गाज्रि भाषा, बुथारजाबावगोनसो। अनेक मानसि बुथारखोमा जाबाय, मिथियासो, निउसाव होआ। दा गथ'फ्राथ' बिराद समस्या, खिन्थु हमबाय आरो सासे ब्रादारा फैनानै बिसोरखौहाय मोजां लानानै थांफिनबाय। दा भिडिअखौ नायलांदो, भिडिअ जोबनायनि उनावहाय आं नोंथांमोनजों सावरायफिनगोन। बिराद मुहित्त गोनां भिडिअ जोंनि भिडिअआ। आच्छा नानि, नोंनि नामा मा नाम गिबियाव बुंलाय? सनास्रि नार्जारि। मा नाम? सनास्रि नार्जारि। बाबा नामा? राजु नार्जारि। मामा ना? आच्छा, मुम्बाइ गामिनि मुङा? डिस्ट्रिक्टआ सनितपुर। बे गेजेराव थानाय ना मा नाम नानना? हा? बाबा नामा मा नाम? आइनिया? गामिया? डिस्ट्रिक्ट सनितपुर। बै नानि सासेनाव। नोंना मा मुं? सान्दोनि ब्रह्म। हा? सान्दोनि ब्रह्म। सान्दोनि ब्रह्म। बाबा नामा मा नाम? आइनिया? गामिया? आच्छा, ओमफ्राय नोंसोर मानो फैयामोन जेनेबा बे तामिलनाडुआव? गोसा बुंलाय, मानो फैयामोन? खामानि मावनो। सोर लिंहरा नोंसोरखौ? रावबो लिंहराखै। मारैथो फैनो रोंखो जेनेबा नोंसोर बिसिम? देलाय, सोरबाफोर दोनफैग्रा दं नामा? गैया। भिडिअखौ नायनानैथ' नोंथांमोना बुजिखाबाय जे गथ'फ्रा गावसोरनि फरिचय लाबाय, खिन्थु जाय मानसिया लाबोदोंना बेखौ सामब्रा बिसिनांगौ। मानो लाबोनांगौ बे उन्दै गथ'फोरखौ? दा बरनाम थांबायना बिसोरो। बे उन्दै गथ'साया कम्पानियाव फैनानै बबेबा कम्पानियाव लाखाबावासो उन्दैफोरखौ। 18 बोसोरनि गैयाबानो लाया। बिसोरथ' 18 बोसोरानो जायाखै। दा नायगिरि बिथांमोना आंनि बुंनायखौ खायफा दुखु मोननो हागौ, खायफा मोजांबो मोननो हागौ। दा बाथ्राया बेनो, गोरोन्थिया बिमा बिफानावबो थायो, ओमफ्राय खायसे गथ'फोरनाव थायो। गथ'आ जे जोनोम मोनबाय, जोनोम होबाय बिमा बिफाया गथ'खौ, बिमा बिफानि दायित्व दं। उन्दैखौ बोरै फेदेरनांगौ, फोलावनांगौ, फोरोंलांनांगौ। फ्राय जोंनाथ' गोरिब न'खर जाहैबाय बयबो बर'फ्रा, गुबुन हारियाबो गोरिबानो। थेवब्लाबो बिमा बिफाया खामला मुजिरा मावहैयो, सोरनावबा दाहोना रुवाथि थाहैयो। हानायखिनिखौ फोरोङो, फोलावो। बिसोरनि गथ'फ्रा उदां मोनजानानै बिमा बिफानि मान सनमान जायो खायसे। गाज्रि मोननो नाङा दै, हानांगौखौसो बुंदों। मेगनजों नुबोनाय, जोंबो खस्थ' मोनबोनाय मानसि उन्दैनिफ्रायनो। दा बिमा बिफा बाहेरायाव खारो, खस्थ' खामानि मावो, उन्दैफ्रा बिदि जानो नाङा दे।
बिमा बिफाया बयनाबो सानो जों दाहोना रुवाथि थानानै फेदेरबोबाय फोलावबोबाय जाहाथे जोंनिफ्राय साबसिन फिसाफ्रा जालांथों होननानै जे जों हालुवा जाबा फिसायाबो हालुवा जानांगौ बिदि होनना रावबो फोरोङा जों खस्थ' मोनोब्ला फिसाफ्रा खस्थ' दा मोनथों जों मोनजायाब्ला फिसाज्लाफोरनो फिसाजोफोरनो जों जाहोनानै फेदेरनानै फोलावनानै गिदिर गोलाव खालायनानै गोरों गोरा जाथों होननानै नाथाय उल्थासो जायो जागोन लोंगोन बेरायगोन बिदिखौसो नागिरो दानि जुगाव मबाइल जुगाव हाय हेल'नि सेकेन्डआवनो जायो दा गलामा गलाम जालाङोबा जोलैयानो गलामावसो थांजोबबायना गलामनिफ्राय गोजौसो थांनो नाजानांगौ गथ'फ्राबो जे बिमा बिफानि दुखु खस्थ'खौ नुनानै हानायखिनिखौ नाजादो फरायदो फरायफुंनो हायाबालाय मा जानो बिजनेस मावदो माबा मोनसे बिजनेसबो जानो हायोना हा हु गैयाबालाय मा जानो थाखा फैसा सोरजिना हा हु बायनानै न'खर दालांनो हायो रायजो दालांनो हायो दा देहा फाननाय थाखायासो देरसिन नामा माने दलरै थाखा मोननायखौ नागिरदों आरो ना हरसेयावनो रोजा 10,000 5,000 7,000 खामायनोबो नागिरदों गोरलैयै सानसे गनो सानसे देहा फाननो नोंबो बरनाम जागोन न'खरनि बाय बियाबो जागोन जाथि खुरमा हारियाबो जागोन मिनिजागोन मुगैजागोन मा लाब जेबो लाब गैया बेखायनो गैयैखौ गैया होनना मिथिखानानै मोजां जालांनो सोलोंनांगौ जि दानानै मानो फरायनो हाया दख'ना गांसेयाव बेसेबां हाजार दाम मोनो फैसा जोंथ' खोनायो जों गाना हौवा मानसिया न'खरनि मानसि बायनायखौ खोनायो जोङो 2,000 3,000 5,000 10,000 साननैजोंहाय दख'ना गांसे दादो 5,000 मोनबाय माथो नांबावगौ थाखा गैया दे माइ खामला गाय मास मोनसे माइ खामला गायनानै थाखा सोरजिदो गिदिरखौ थाखाया फिसानिफ्राय गामसा आर'नाइनिफ्राय जगार खालायै फैसाखौ जमा दोनथुमनानै दाम गोसा जिखौ दानो नाजा रोङा सोलों गामियाव मेरला जि दायो बेफोराव सोलोंबानोथ' जायोना होमबानो रोंलांबाय रोंलांनानै नोङो दालांबाय थाबानोथ' नोङो आखाइयाव फैसा फैबायना गरसे गरनै देहा फाननांगौनि मा गोनांथि दं मा लाब दङ बिदि लासिं सिं जाबायना जोंनि हारिया बिरादनो बेल' नङा आरो दंबावो नै आलफ्रेड आदायाबो बरनाम जाबावबाय तरमुज फिथाइ माबा फिथाइनि ब्लेक कब्रानि दा बेबायदि जाबाय थायोब्लाथ' बिराद गाज्रि जागोन खिन्थु बे लाबोग्राखौसो नांगौ बे बेटा मानो बिदि लाबोआ बियो बुंनानै आरो माथो जाबावनो दे उन्दैफ्रा मोजां सहैबाय न'आव एसेनोसै दोनबाय